हेलौ लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय। लोगोफोर, नै दिनैहाय आं गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सेराव। नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ। बेनिफ्राय माला गारिखाय लांथ'थों। भिडिअआ मानि थाखाय जागोन लोगोफोर, बेखौ आं नोंसोरनो खोन्थानोसै। दिनैहाय जोंहा माने खामानि मावदों आरो जोंहा ट्रेक्टर लाबोनो नागिरदों, बेखौ दोननो खामानि मावगासिनो। बेनिफ्राय आं बेखौबो देखायनोसै नोंथांमोननो, सोर सोर मावदों खामानिखौ। बेनिफ्राय संनाय खावनायफोरखौबो एसे देखायनोसै, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दानिया आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो। नै लोगोफोर, बियो अमा माबा खोमा, मा होनो, फान्दार ना मा होनो, फान्दार। नै बेखौ बिसोरो लोंनायजों जागोन खोमा। बेनिफ्राय आरो नै बियो अमा बेदर। बेनिफ्राय आलु अमा बेदर एवनानै लाबाय आङो। दा बेहाय आरो माबाखौ एवनोसै, फान्दारखौ। नाबो फ्राय एवदो, एवबाय दं। नै खावसे एवखांबाय। नै बेहाय नै लोगोफोर, बेहायनो ट्रेक्टर दोननो थाखाय जायगाखौ साफा खालामबाय दङ। नै बेहायबो कारखौ दोनो ना, जायगायानो गैया। दे, मानि थाखाय मावदो बे खामानिखौ खोन्थादो एसे। एसे माबा गारि लाबोनो ट्रेक्टर। नंगौ। माइ मारा नाग्रा, बेखायनो एसे साफा खालामनांदो। फाय सिनु जाफै। नै बेयाव कारखो दोनो ना, जायगायानो गैया, ओंखायनो बेखौ साफा खालामबाय। साफा खालामफैदो एसे। दे माव। गारि लाबोनो मारा नाग्रा। मोनां मोनां जाबायानो आंना साजाया। नायल' साजाखौ नायनो देखायनि र'। नै मेजेम माखा ओंखारजोब्बाय, गोथाव नुखाबाय। मबाइलफोराव बोरैबा कालार गैया नुयो। नै अमायाबो दैया रानसिगोनानो। एसे खोबहाबनानै दोनबावनोसै। खोन्थिदो दे। Yang berada laki. Nak berada? Obi. Obi dapat ani nama. Obi. अमा बेदरा मोनबाय। नै नै लोगोफोर, संखांबाय। नैयो ना फ्राय, बेनिफ्राय थास', हाग्रानि थास' बेदरजों ना गोरान, अमा बेदर भाजा, मासि मोजां नुदों कालारखौ। बेनिफ्राय आरो अमा फान्दार फ्राय आरो दालि ओंख्रि। दंफां दानफायबाय आङो। दा खांसि खुरै ओंखारनाय माखाखौ आज्रायनानै सुनानै लानोसै। बेनिफ्राय आरो ओंखाम खुरना होनांगोन ना दाहाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। खांसि खुरै सुनोसै आं, बेसेबा बुरजा ओंखारनानै दं। नै बेखौ आङो सुनानै लानोसै, नोंथांमोना नायलांबायल' थादो ना मा होनो लोगोफोर। बिदि बिदि संखांनानै सुखाजोबनानै आज्रायनानै सुखाजोबनानै लाबा खामानिफोरा हस जायो आरो। बेनिफ्राय दायो जानाय खांसिफोरखौल' सुनो हायो, माने सारायफोरा ओंख्रि संनाय भाजा एवनायफोरा सुखाना लाबाथाय फ्रि जाबाय आरो खामानिया खम जाबाय। ओंखायनो सबखौनो। संखांनायनि सिगां सुखानानै लाग्रोयो जोंहा। खामानिया हस जायो बेनिफ्राय। मेंबाय सुखांबाय आङो दा। खांसिखुरैफोरखौबो जाबखांजोब्बाय आङो। बेनिफ्राय इसोरो खामानि मावनायावहाय ओरैबायदि दुखुनि सल' दामबाय दङ खोनासंनानै बिखा गावलायनाय। बेखौबो आङो एसे एसे खोनासंबाय दंमोन। बेनिफ्राय आं दा न'खौ सिबनानै लानोसै। हमग्राया नुजाबाय दं। न'फोरखौ साफा सिबनानै लाखानोसै आङो। बेनिफ्राय ओंखाम खुरनानै होनोसै नोंसोरनो। आङो दा न' सब सिबखांजोब्बाय साफानो स्र' मावनानै लाबाय खामानिखौहाय। बेनिफ्राय आङो नोंथांमोनजों आं फंनैसो खोथा रायज्लायनोसै। नोंथांमोना आंखौ सोरबा सोरबा सोंहरबाय थायो, आगैमोनहा बेनिफ्राय फंबायमोनहा, आब'आ बबे गामिनि, गुमैया मा मावो बिदिहाय होननानै सोंहरो आरो। बेनिफ्राय आङो दिनै खोन्थानोसै नोंथांमोननो। आंनि नामानो सानस्रि ब्रह्म। आंनि नामा आसलि नामा माने इउटुबाव एस ब्रह्म लाबाय। बेनिफ्राय आंनि नामा सानस्रि ब्रह्म। बेनिफ्राय आङो बाक्सानि। बेनिफ्राय आंनि गामिनि नामा लावखाता। आंनिया बोराया न'आवनो दखान दंमोन नालाय जोंहा, गन्द्रानि दखान। बेनिफ्राय बिदिनो बायदि मैया फाननाय गेलामाल दखानफोरबो दंमोन आरो। बेनिफ्राय दा गेलामाल दखानखौ बन्द' खालामथ'बाय। बेनिफ्राय माइरंफोरखौ हरो आरो कन्ट्रेलनिखौ। बेनिफ्राय बेखौनो दा मावथ'नानै दंथ'यो। बेनिफ्राय नै दिनैहाय ट्रेक्टर आरो ट्रेक्टर लाबोनो नागिरदों। खायसे खायसे सोङोना, खोन्थाबाय आङो दिनैहाय। बेनिफ्राय जोंहा न'आव गासै नानि सानै दं नालाय, 7 जन जायो न'आवहाय। बेनिफ्राय नोंथांमोना बिदिनो आंखौ सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय। आङो नोंथांमोननि सेराव जेसेनो हायो एसेनो मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन। बेनिफ्रायहाय हमग्रा थाबा मोजांसिन जायो आरो। हारसिंबाथाय ओजों खारलाय ओजों खारलाय खस्थ' जायो एसे। बेनिफ्राय अब्लाबो आं भिडिअखौ होलांबाय थानो नाजागोन। लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बयबो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। खामानि मावनायखौ एसे देखायहैनोसै आङो। ओइ अन्थाव बाथावनो गय माखाया सेस ओरैनो बिन्ना जाजोब्बाय। गय दंफां मानि दानफायनांबायना दसा लांदां जाजोब्बाय। थिंखौबो बोखारबाय। आइदि हा मा खामानि मावदो स्वामि? मेंबाय नामा नोंहा? मानो राव गैया खुगायाव होनलाय? आरो मेंबाय नामा स्वामि? स्वामिया आंखौ माथोखौनो होआखै। नोङो फंनैसो होना होदो डाइलग दे दे। गगा मोनदोंलै, बेखायनो बारा रायलायनो हायाखै। दे रायलाय। मावबाय दिनै, मावना होबाय खामानि मावनो लागा। गारि लाबोनो हिसाब माइ नाग्रा आरो ट्रेक्टर, बेखायनो। मा मा दानफायखो नोंसोर ओरैनो? माबा दंफां गय। बेनिफ्राय लिसु ना लिसु दंमोन। लिसु। लिसु आरो थाइजौ दंमोन, बेखौबो दानफायबाय। फुरा साफा खालामजोब्बाय आरो नै। हाग्रा साग्रा सेजोब्बाय। एकदम हाग्रा गोजाथारमोन बेखिनिया। ओजा फुख्रि थाबायना, नङाबा जायगाया मोजां जागौमोन। नै गाम्बारि दंफांखौबो दानफायबाय अ। माबानांसिगोन बेखौथ' रुवा जाया नालाय। माबासिनसो हास'नांसिगोन आरो। देनाय देनाय खनसे मोसाबावनाय देनायहाय। दे। जाबाय जाबायलै। दे। दायो मोसागोन। बा मालाय मासे आजादिहाय, मासे आजादि माइ हाद' सोरानाव ए ससे ससे नारलायगोन नामा? ए दे। नों मा मावबाय दं? आरो नोंसोरो मा मावबावगोन? मावनो लागा गैला, दै हाग्राखौल' एसे माबानांगौमोन, दा इबो गैला जोब्बायमोन नालाय, गैलानो होनजायो खामानिया। सुवामिया मावगासिनो सुनांनायालाय। नै आंखौ मबाइल लानो रोङाखै होनगासिनो, ओमफ्राय गावहा खारबाय दं। मार मोजां साजायगोन जोंहा न'खौ। देवालियाव ओरै गावलाय ओरै गावलाय। बेनिफ्राय गावना गावनानै दे। न'नि खान्दाखौ उरायनांगोन आरो। ओइखौ बिबारखौ मार साफा नुदों नै। बिदि हरनो हाया दै फैसा नङाबा। बेसेरा मेंबाय खामानि मावनानै, इमान मावबाय ना। माबा नैबे बिथांजों आंजों रिल्स बानायगोन दायोहाय, बेनिफ्राय इउटुबावबो आपलड होनाय जागोन। नोंथांमोना नायनो रेडि थाखादो ना मा होनो, ना मा होनो? नोंगो नोंगो। रेडिनो रिल्स बानायनो। बिसोरो न'आव मावा, बिदि ओरैनो उदां उदां जाबाय थायो। बेनिफ्राय जोंहानावहाय मावनांबाय दा, ना मा होनो? दे माव। नै आलौ फाग्लाया जोंहानिया मार साफा साफा जादों, दंफाङा मार साफा जादों। आलौ फाग्लानि दंफां ओरैबायदि साफा। आरो नै बेयो बिबारा माने दानसेनि बारबाय आरो बियो बारनाया, मार साफा बारखायो, बिलाइयानो बिबार रखम। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो। बेनिफ्रायहाय ट्रेक्टर लाबोबाथाय आं नोंथांमोननो देखायनोसै। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। बाय बाय, खुलुमबाय बयखौबो।